खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय नै आङो सान्द्रि मोखां लाहानि न'आव दंफैयो ओमफ्राय पुरा नेचारेल नै पुरा बरिया से बिफां लाइफां जेरैथिंबो सोरगिदिं हायलालाय हुइलालाय ओमफ्राय दायो जोङो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनाथ' नुखाबाय थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दख'ना बोराय गानबाय ब्लाउस बोराय गानबाय रेसमा बिमानि गोजा नै माने सान्द्रि मोखांनि बिमानि बे दख'ना बोराय ओमफ्राय बे ब्लाउस बोराय दायो एसे ना गुरनोसै विलेज लाइफनि एक्सपिरियेन्सआनो आलदा दायो जों एकदम पुरा रेडि आंथ' दिनैसिम मा होनो ना गुरफेराखै ओमफ्राय आया मायबा आंनाव माने जिबौ बेलावनि माथो खोनाबानो मोदोमाव एलार्जि जायो आरो आं जेखाय लाना फैदों ओमफ्राय थांबा जेखाय लाना फैदों आयै बुरि खारना थांनाय जादों डाइरेक्ट ओमफ्राय दा आङो दिनै फार्स्ट टाइम एखेबारे ना जेखायदो इदि गुरनो नागिरदों आरो नायलांबाय थादो ना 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 आं दिनै फार्स्ट टाइमलै गड प्रमिस जा मामाया आंखौ ना गुरनायखौनो फोरोङासै जा मामायाबो ना गुरनो रोंथारा बिमायानो रोङाबा फिसायालाय मानोबा रोंनो दा आं गोरों नालाय देनां आंनि फिसाफोराबो रोंसिगोन आरो मालाय गामियाव फैनानै जिहारला Plastikul lah. Ayo, sekarang you beri baju. Dia pasti beri sih, mau beri cium. Om sebut apa? Beri apa? Nak beri nama semua. Oh, ini sih na? Oh. Na. Satu bain dan nak. Khulumbai. Yang nak fai nak. Nak hom nak fai nak. Neng beda fai dah. Nak kelana jeng ni nak ke. आंखौ नोंथांमोनाबो जानांगौ दिनैसिम 2 years जालायलांसिगोन बेबायदि भिडिअ खालामफेराखैमोन नोंथांमोना नुवाखै बाट आंहानो फार्स्ट एक्सपिरियेन्स बा नोंथांमोनाबो ओरैनो नुला फैदो बेसेबांखिनि नाम अनो गेमस्रि दैमारिया नायदो Oh, ini segera nama. Munda. Nudana, saya foto sokipnya payah mana video halam na payahnya. Wow. Naina. Salah. Disgusting. Keren. Kuzu besar. Le, namsa. नैबे जायगायावनो ना गुरगोन जोङो नैबे दैयाव मा दै होनो बेखौ मा दै होनो बेसेबां
Rush kau kui din le. Let's start. Oi, ayo aku bangun dulu. Ayo, aku sudah ada. Gua mau bikin ulang gua. Oi, angni dong kalau le. Ayo kamu angni. Gua tuh bisa angni dong kalau. Oi. Oi, yo mana? Hah? Oi, yo pai. Ayo, gua tuh sing suai situ le. Angni naik mundu. Siapa kira siapa saya? Ay namun dah. Gua promis. Tahu lah benar tahu. Nomor dah. Sana ke? Oh yo, tuliau di mana kan nih? Yang mana ke mana? Iki tu lah yang saya. Nomor nomor itu nih yang tu lah. Gua promis. Ro itu siapa kamu langgar nggak? Gua promis. Wah, nomor itu tuh nilai. Nah, hangrai. Dia kayak berapa sial? Yalah, tangkrai. Umpiang jinan tang nih kek. Ada iyo guna ada mana? Ro itu bang itu nama. Hai, sona paisa ya. Tuh. Ayo ke mana mana? Ada tu ya, ada itu. Ayo. Dah dia urus kau kan? Ro. Ada kaki besar, ada kaki mana? Saya. Ay, bukan bah, Renu. Jauh saya. Angin aku tur masih apa tu dah iya. Om syukur kaya. Guru apa nanti coro? Nah. Namun berdua. Siapa? Hangkai siapa mendengar? Nak siapa mendengar? Zoom kom nak nak urlai. Oh my God! Wow! Masih lo, baik hangkai apa sih bisa tak? Hangkai bisa tak kan nanti nak? Itu so. Hangkai bisa supaya dia apa? Bisa. Pun angin dong kalau beli angin apa nak lah? Si budong dah. Hai, zabur ya sebagai uci. Wei, isi buri yo ha, naik roh. Hai, sini yo, hai. Lại asik deh. Ay, kang liam. Hangkai ulang main apa? Ulang main. Betin baik tu apa? Ada dia. Mulai fish kalau tu ni ya. Hai. Ha, jinung khala. Hai kini hon, baik. इधर आते हैं gila bubra What is this?
Samula. Nothing is here. Kangrep siap fैयो. बै माबाखौ बै दै दाहारखौ माबाखौ बोलाय खनसे मोनगोन नोङो ओरै बोलाय गोलावनो रेसना बोलाय ओइथिंनिफ्रायबो बिथिंनिफ्रायबो बै सिंनि दै गोसोम दैया माबा गोसोमनि हाग्राया बेयावबो नाथुर मोनगोन रम्बा उल्था नङा बोहैनायजोंसो उल्था बोनांगौ ए आसुनानै नै दे बो बिथिं ओरैसो iya jangan selain itu hasilnya mau di kamar malah oh begau nih makan ada nu aku lagi ada nih ming biang guli beba ming kan nayan guykiai kan mwna nakono गांजेमाखौ माहा मोनगोन आयं गांजेमाखौ माहा मोनगोन हा गैयाना माइबा फिसा फिसाथार खांख्राया मा खांख्राय बा मालायसो फाय लाबो मावथि गारना हर होदो नै मासे मोनलायबाय ना होदो मानै जाबाय बाथोन जानो हासिगोन माथो ना मानै हगिया मोनबावदो हरलायनायनो हर गारना हर नै मासे मोनबावबाय नों नांना ओइ खारदोसो खेबगोन दा दे हमलाय पक्र yes माथाम जाबाय खांख्राइ बाथोन जानो मोनबानो जाबाय दे माथाम जाबाय नै लाबो गोदोथार नर्मेल oh sono hi guys guess this my crab terparah ayo sih kardun ini ruko खांख्राइ हमनो रोङो आरो जेबो नङा दे सेफायबाय नङाबा खारबाय थादोयो ओइ गामियानो हाल्ला जाजोबगोन आं फैबा उत्तर पाराया जेबो नङा इयो एख' खालामनो हाला मा बाथोन जाजासिगोन माथो दे नोंनो गुरदो आं गुरनो हालालै गियो आं आंथ' ना गुरनो हाखाया नालाय ओमफ्राय सान्द्रि मोखाङानो जोंना खांख्राइखौ मोनसोबाय आरो गोलैसैलाय नोंखौ लानो मोनाखै दे ए भिडिअसो लाबाय हनै Lo mamá de carga.
एम्फौ अरदों नैयो अरदों नैयो अरदों आया जि गोसा साबाय एम्फौखौ मा होनो नोंथांमोना मोज्लाय सेक्सनाव खिथाहर हा मोज्लाय जानजि आंनिया लदादा जानजि खायदो मोज्लाय जानजि एम्फौ अरबाय दं दायो जोङो नाखौथ' नै बेसे मोनखां देखायना होनोसै नोंथांमोननो आंथ' खांख्राइखौनो मासेल'सो मोनदो खोमा सब सान्द्रि मोखाङा माबानाय आरो गुरजुबनाय नैयावहा बिदिलाय फकास खालामनानै दे बेयावहा दोनदो नै ओमफ्राय आया ओइ इजुनिया बिराद साबाय थादों दसे सायो आया दायो जोङो खांख्राइ जावनोसै नांगोन दे माबाया आया खांख्राइ आथिङा दोङो निरायाव दोनलाय ओमफ्राय मालायनि आलिखौ जावनानै सोर नागिरनो मोनो आंखौलाय गुवाहाटियाव खारना थायोबालाय होनदो खांख्राइ गुरबानो थौलेलेथारलै गोथौथार फिसासो नाङा दे होमबा माहा मोनगोन एबार नों जावनो एबार आं जावगोन आं जावबाथाय मोनगोन खांख्राइ गुदुंखौनो सिनाया आं ओमफ्राय नोंसिनाव नांगोन दे आं हले बारा जावनो रोङा नै खर' साइडआवहा बे मानसिफोरनि आथिंखौल' माबा जायो र' जाबाय नों मानो मिनिबाय थागोन इमान गोदोर जावबाय फुथायानो गैला दस' फुथाया बोरो नै इदि जावखाला जोंखि खोरो आथिङा खायदा फुथायानो गैया ओरैनो जावदो होनो आंखौ खांख्राइ गुदुङानो गैया मिनिसोबायलाय मा नाम नोंनियालाय हा मा नाम इसु जाबाय दा निजुगनि बबेयो खोरा सना साइड होलाय दुल बिफल साइड हो हे इयावसो गुदुङा नै देखायफै केमेरामेन नै इयाव गुदुं दोङो ओमफ्राय गोजानाव थांफिन देखायनानै नै बे गुदुङा आं जाबाय दा निजुगनि आबाद मावग्रा मावथि सिखोला दिं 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 येस मोनबाय नै मोनबाय दाबो हे येस आयौ खांख्राइ फिसा फिसा दंमारोलै अन्थावथाव इखौ एगारना होनोसै बे खांख्राइ प्रेगनेन्टसो आरो मोदोम बरा नङा माने बे खांख्राइया प्रेगनेन्ट नै गथ'फोरखौनो नुनो हागोन खांख्राइ बे फिसा फिसा दोङो नै खांख्राइ ना इखौ जाला होमबा ना आगारना होनोसै जागोन जाजायो पाप नांबालाय जेबो नङा जों होनजायो हा जेबो नङा फिसा फिसा दोङो नैबे खांख्राइया नायनाय मोजाङै नाय नोंथांमोना नुदों ना गोरलै गोरलै दा इखौ आगारना होनोसै नामा इखौ जाजाया ना जाजायो पाप नांबालाय मा दे जि फिसा फिसा गोरलै जा फिसिगोन गुवाहाटियाव लांनाय करियामाव होगोन बयाम सिङाव बे खांख्राइखौ दोननानै फिसिनोसै आयु हाबा जाखांनाय सोना बोखा दाबा मालाय रायजो जानो नायदों बिदि खालामबाय नोङो आयु आंनिसो पाबनांसिगोन ना नोंसोरा मोनजासिगोन ओमफ्राय आंहा पाबनांसिगोन बेखौबो गारालै तामाम मेंबाय ओमफ्राय नै दायो एसे फ्रेस जाहैना लानोसै नङाबा हानाय नंला आङो मा होनो नै दा रेसमा लाहानाव मोनफैबाय ओमफ्राय दा थाइजौ सिरिदो नायनो बेसेबां गिदिर ओमफ्राय थाइजौ सिरिदो जि गिदिर थाइजौ सिरिदो ओमफ्राय नै ओमफ्राय दायो जोंथ' ना गुरनानैथ' बारा मोनबोआसै नै खैथा खांख्राइसो मोनबाय 8टा 9टासो बेसेबांखिनि मोनखां दिन्थिगोन नोंथांमोननो ओमफ्राय दायो ना बोखांनो नागिरदों जोङो फुख्रियाव दङ आरो नाया बिसानि गामिनि फुख्रियावहा बोखांनो दायो जोङो नाखौ बोखांनोसै गाबथाग्रायालाय गाबथालाया
जोंनिया बेसे बोलो दोङो या बोलो दोङोब्रा देखाय जिया इमान गोलोद बाथ्रा माथारना ओमफ्राय दा गोबाव गांफैजोबनांसिगोन होनबा फैनायानो मानसि गैया ना गैया नामा नुखायो ना साबा दहाय अफ्रिनायखायसो फैदोंमोन दहाय खाफाल गाज्रि नायानो मासेबो गैया हे माथिं मासे थांबाय नै मा जागोन जिसो लाना फैनांगोन सारनो गाबोन फुङाव सारगोन नाखौनो मोनासैलाय जि मोनदों बेखौनो दिन्थिनोसै आं फैदो जल्दि दायो बेखौ फैदो खाथियाव दै थाफैनोसै जोङो दै सामोनखौ गोजानावबो थांफिन गाहायाव फैनानै गैला ओइ गोदोरखौनो बबे बे गोदोरखौ आं मोननाय बेखौ आगै रेसमाया मोनजोबदो मानैल' आयु खावना जागोन मानैल' मोनदो ओमफ्राय नै बाथोन देना जानोसै ओमफ्राय गाबो मोनदो इखौ माने नायानो गैया इ दैयाव दा जोंहासो बदनाम जेनेबा आंथ' गुरनो रोंखाया आरो इथ' गुरनो रोङो आरो सासे आगै गुरनायाथ' गुरनो रोङो खिन्थु नाखौनो मोनखायाखै आरो ना माने नायानो गैया ओमफ्राय गाबो मोनदो दायो जोङो फ्रेस जाना लानोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ